मैया थिग हरनि जोङो बेयाव मावखुलियाव ओंखाम जाखांबाय आरो टाइमा जेनेबा टाइमा फ्राय माने 12:30नि बारबाय, 1था जाहां जाबायमोन। बे समावनो माखासे दुथांफ्रा जोंनि अफिसनि सानै मावथिफोरखौ थिगसे बुनानै गालाङो। लोगोसे जोंनि टेबोल, डाइनिं टेबोल बेखौ गंथामखौ बुख्रेबनानै गालाङो थोरला बोरला। फारसेथिंजाय सियार दंमोन सय सातखानसो, बेखौ बुख्रेबनानै थांदों। साइकेल दंमोन, साइकेलखौ बुख्रेबनाय जादों। दा बेखिनि आरोखि। बिसोरो फ्राय माने 150 200नि गेजेराव दंमोन बिथांमोना। गासिबो लाइमोनबो दङ, फारसेथिं हाबा जानायफोरबो दङ। बिदिनो गोबां माने लाइमोनफ्रा बेबायदि खालामफैदों जोंनि अफिसाव। लोङै जायै गासैबो फेजोबनाय अलरेडि। दुखु मोनदों। बिथांमोन खावलायदोंमोन जेनेबा गावजों गाव खाथिनि खाथि जायगानिनो होननानै, गाबोन मोखां नायबानो नुलायलायो होननानै जों खावलायदोंमोन जे अननानै प्लिज थांफिन बेनिफ्राय। बेखौ बिथांमोना मानियाखै। लोगो लोगो जोंनि सानै वार्कारफोरखौ एटाक खालामनाय जायो आरो जोंखौबो नाजादोंमोन, नाथाय जों रायलायनायनि गेजेरजों माने ओंखारलांफिनो बेबायदि आरोखि। आखायाव आं नुनायाव जेबो नुवाखै आङो, दंना गैयामोन आं मिथिया, आं नुवाखैमोन बेखौ आरोखि। बेखौ आं नुस'नाखै, लादोंबो जानो हागौमोन बिदि आरोखि। दरजा आरो बे वाल बेरानि माबाखौ बुख्रुबबाय माखासेखौ आरो फारसेथिंजाय मा होनो टेबोल, डाइनिं टेबोल गंथाम बुख्रेबदों, थोरला बोरला जाखादों। साइकेल गंसे आरो सियार सातखानसो बेफोरखौ बिथांमोना बुख्रेबलांदों। बुजानाया माबायदि अबस्थायाव दं? बुजानाया ज' बेंख'नानै बुजानाय, ज' बेंख'नानै बुजानाय। थै बिदि एसे एनै गदों, बुरजाद्राय बिदि गवाखै। थेवबाबो बुनायफ्रा बिराद जोबोरैनो बुजादों बिथां सानैमोना, बेखिनि आरोखि। मोदोम सिङाव जखम जाबाय, सायाव नुवाबाबो सिङाव बिराद जखम जादों आरो बिथांमोननिया। मोनायावनो भेटागाव सिभिल 30 बेड बेवहाय लांनानै ट्रिटमेन्ट हैनाय जाबाय एसेबाबो।